हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ जोर बरायनाय थाबाय जायफोर बिथांमोना बर' रावनि डिटिपि राइटिं एबा ट्रेडिशनेल बड' डान्स सोलोंनो गोसो दङ बिथांमोननि थाखाय लानानै फैनाय जादों जोबोर गोजोनथाव खौरां। 120 मासिनि थाखाय खालि जानानै दङ। बिदिब्ला गोसो गोनां फरायसा बिथांमोना बे मोननै कर्सखौ लानो हागोन। बेनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया गासैबो फ्रि जागोन, नाथाय बाहायनायनि मुङाव एसे बिबांनि रां होनांगौ दं। आरो बे फ्रि कर्सआ ओंखारनानै फैदों बड'लेण्ड इउनिभारसिटि जायनिफ्राय। बिदिब्ला बेनि सोमोन्दै आबुङै फोरमायनानै होगोन। एलिजिबिलिटिया मा थानांगोन, माबोरै एप्लाइ खालामनो नांगोन आरो बेसेबां समनि कर्स जागोन गासैखौबो। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासेल' नायलांबाय थादो। बिदिब्ला बे नटिफिकेसना ओंखारनानै फैदों दा डाइरेक्टर आइसि सेन्टार फर बेम्बु स्टाडिज बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो बेवहाय फोरमायनाय दङ फ्रि एडमिशन इनटु 2 डिप्लोमा courses mentioned below for the Bodo students studying in Bodoland University for the year of 2021. जायफोर बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायगासिनो थानाय बर' फरायसा बिथांमोना 2021 नि थाखाय जायफोर बर' फरायसा बिथांमोना बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायगासिनो दङ बिथांमोना मोननै डिप्लोमा कर्सनि थाखाय एडमिशन लानो हागोन। अर्थात बेयो एडमिशन लानाया टटेलि फ्रि जागोन। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बे कर्स मोननैया जाबाय डिप्लोमा इन डिटिपि राइटिं इन बड' देबनागरि स्क्राइबाव, बेनिफ्राय मोनसेया जाबाय डिप्लोमा इन ट्रेडिशनेल बड' डान्स। जायफोर बिथांमोना देबनागरि स्क्राइबाव बर' डिटिपि राइटिं लानो लुगैयो नङाब्ला ट्रेडिशनेल बड' डान्स लानो लुगैयो बिथांमोना बेवहाय एडमिशन लानो हागोन आरो एडमिशना टटेलि फ्रि जागोन। बेवहाय सिटनि खोथाखौ मुंख'योब्ला नोंथांमोना बेवहाय सिटखौ नुनो मोनदों टटेल 120 सिट दङ। डिटिपिआवहाय 60 सिट आरो बड' डान्सनि थाखाय 60 सिट। टटेल 120 सिट दङ। नोंथांमोना बेवहाय लानो गोसो दङब्ला एप्लाइ खालामनो हागोन। आरो मोनसे खोथाखौ बेवहाय नोंथांमोना बेवहाय क्लियार खालामनानै होनो सानदों जायफोर बिथांमोना 2021 बेट्सनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि फरायसा नङा बिथांमोना बेवहाय एडमिशन लानो हानाय नङा, मानोना बेयो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायबाय थानाय फरायसाफोरनि थाखायल'सो। बेवहाय दानिया दुरेसन अफ कर्सखौ नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनदों 6 उइकनि कर्स जागोन, अर्थात 2 सप्तानि कर्स जागोन। बेनिफ्राय एलिजिबिलिटिखौ नायोब्ला नोंथांमोना बेवहाय फोरमायनाय दङ बड' स्टुडेन्ट्स प्रेजेन्टलि स्टाडिं इन बड'लेण्ड इउनिभारसिटि। आं नोंथांमोनखौ बुंखादोंमोन बेवहाय जायफोर बिथांमोना बड'लेण्ड इउनिभारसिटियाव प्रेजेन्टलि फरायगासिनो दङ बिथांमोनाल'सो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन, अर्थात बेयाव एडमिशन लानो हागोन। बेनिफ्राय बेवहाय होदों एडमिशन फिसखौ निल होननानै होदों। बेवहाय शेड्युल फर द कर्स, बेवहाय शेड्युला मा जागोन होननानै बुङोब्ला आं नोंथांमोननो बेवहाय गासैखौबो फोरमायनानै बेवहाय नोंथांमोना कर्स शेड्युलखौ नायोब्ला बेवहाय होखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोनदों जिथु डिप्लोमा इन डिटिपि राइटिं दङ। डिटिपि राइटिंनि जिथु कर्स बे कर्सआ बेवहाय बेट्स होखानाय दङ, फार्स्ट बेट्स आरो सेकेन्ड बेट्स। फार्स्ट बेट्सआव थागोन 30 स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय 30 सिट, बेनिफ्राय सेकेन्ड बेट्सआव होनाय दङ 30 स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय 30 सिट। बिदिब्ला फार्स्ट बेट्सआव थागोन 2 PM निफ्राय 3 PM सिम आरो सेकेन्ड बेट्सआ थागोन 30 स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय 3.15 PM निफ्राय 4.15 PM सिम जागोन। दानिया नेक्स्ट दङ डिप्लोमा इन ट्रेडिशनेल बड' डान्स, बेनि टाइमिंआ थागोन 3.3 PM निफ्राय 5 PM सिम। बिदिब्ला नोंथांमोननि जिथु कर्स बे कर्सआ बे टाइमिंनि गेजेराव जागोन। बेनिफ्राय नोंथांमोननि जिथु एप्लाइ लास्ट डेटआ थागोन, जिथु लास्ट डेट खालामनाय एप्लाइ थागोन बेयो नोंथांमोना नुनो मोनदों 12 जानुवारि 2021 सिम नोंथांमोननि लास्ट डेट। जुदि नोंथांमोना गासै खोथाखौ डिटेल्सआव मिथिना लानो लुबैयोब्ला नोंथांमोना नैबे नटिसनि गेजेरजोंबो गासै खोथाखौ मिथिनानै लानो हागोन, नङाब्ला बड'लेण्ड इउनिभारसिटिनि वेबसाइटआव थांनानैबो नोंथांमोना गासै खोथाखौ मिथिनानै लानो हागोन। बिदिब्ला बेवहाय फोरमायनाय दङ नोंथांमोना फिस लानाय जागोन। मानि थाखाय फिस लानाय जागोन होननानै बुङोब्ला नोंथांमोननि थाखाय बेवहाय फोरमायनानै होनाय दंखायो जे मुं थिसननायाथ' बेसेन नाङै फ्रि, बेनिफ्राय बाहायनायनि मासुल महरै नोंथांमोना 1000 रां होनो नांगोन होननानै फोरमायनाय दङ। बिदिब्ला बेनिनो जिथु आर'जलाइ गथायनायनि जोबथा खालार बेयो 12 जानुवारि अर्थात 12 जानुवारि 2021 सिम थागोन। नोंथांमोना 12 जानुवारिनि सिगां नोंथांमोना आर'ज बिलाइखौ गथायनो नांगोन। बिथांमोनानो बेनि थाखाय एप्लाइ खालामनो नागिरो। बिदिब्ला दानिया नोंथांमोना आर'ज बिलाइखौ बहा मोनगोन नङाब्ला एप्लिकेसन फर्मखौ बबेयाव मोनगोन आं बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। नोंथांमोना बेनिफ्रायबो मोजाङै डाउनलड खालामनानै प्रिन्ट खालामनानै नोंथांमोना मोजाङै फिलआप खालामनानै डकुमेन्टसजों लोगोसे नोंथांमोना जमा होनो नांगोन। बिदिब्ला नोंथांमोना आर'ज बिलाइया गासैबो बर' रावजोंनो दङ। नोंथांमोना गासै खोथाखौ अर्थात गासैखौबो खनसे फरायना नायोब्ला नोंथांमोना गासैखौबो हमजोबनो हागोन। बिदिब्ला नोंथांमोना नुनो मोनदों बिदि गोजौआव दङ राइट साइडआव सावमु दङ, बेयाव नोंथांमोना नोंथांमोननि पासपर्ट साइज फट'खौ होब्लानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना जिथु एप्लाइ खालामगोन एप्लाइ खालामनायाव नोंथांमोननि फरायसानि मुं अर्थात एप्लिकेन्ट नेम, बेनिफ्राय बिमानि मुं अर्थात मादार्स नेम, बिफानि मुं, रैखाथि न' लाइजाम क' बेफोर गासैखौबो नोंथांमोना बर' रावजोंनो दंजोबो, गासैखौबो नायनानै फिलआप खालामब्लानो जाबाय। बिदिब्ला नोंथांमोना नोंथांनि जिल्ला, बिफान, फारि नाम्बार, नोंथाङा बिफान डिपार्टमेन्ट बबे डिपार्टमेन्टनिफ्राय नोंथाङा बेखौ गासैखौबो नायनानै लादो। बेवहाय नोंथांमोना गासैखौबो फरायनानै नोंथांमोना बेवहाय कर्स बबे कर्सनि थाखाय एप्लाइ खालामगोन बेवहाय कर्सआबो होखानाय दङ। नोंथांमोना बेवहाय लोगोसे टाइम टेबोल होखानाय दङ अर्थात टाइम शेड्युल होखानाय दङ। नोंथांमोना बेखौबो गासैखौबो नायनानै लानो हागोन। बेफोर गासैखौबो होखांनायनि उनाव नोंथांमोना बिथिंजाय नुनो मोनदों फरायसानि
मुसुलेखा नोंथांमोननि जितु एप्लिकेन्ट साइन सिगनेचार नोंथांमोना बिथिं होब्लानो जाबाय स' बेखौ गासैखौबो नोंथांमोना प्रिन्ट खालामनानै मोजाङै फिलआप खालामदो फिलआप खालामनानै नोंथांमोना डकुमेन्टजों लोगोसे जमा होनो बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो जुदि माबाफोर सोंनो थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो